खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै। आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों अरुणोदय स्किमनि बागै माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। जेनेबा नोंथांमोना मैयाथ' 9000 फैसाखौथ' मोननो हाबाय। दा बिनि उनाव नोंथांमोना माब्लानिफ्राय नैबे 1250 थाखा फैसाखौ मोननो हागोन। आरो बिनिफ्राय मोनसे खोथा, नोंथांमोना 1250 थाखा फैसाखौ मोननाय नंला। दा बिनिखायनो 1250 थाखा फैसाखौ जुदि नोंथांमोना मोनलाबा बेसेबांथो नोंथांमोना माब्लानिफ्राय मोननो हागोन, आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। नोंथांमोननिसिम आङो गोजोनथाव रादाबखौनो खोन्थाहरनो सानदों। आरो बिनिफ्राय गोदान एप्लाइनि बागैबो खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा गोबां महिलाफ्रानो जोंनि नैबे बिटिसिआव अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ आरोबाव मोनबावनांगौ दङ। गोबांनियावनो माबाया दङ, रेशन कार्डआ दङ, नाथायबा बिथांमोननि नामा बेनिफिसियेल लिस्टआव फैखाय बिथांमोना नैबे 9000 फैसाखौ मोननो हायासै। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों गोदान एप्लाइनि बागैबो खोन्थाहरनो सानदों। गासिबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायना लाबानो जाबाय। दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय थाग्रोबाय, गिबियावनो नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे अरुणोदय स्किमनि 1250 थाखा फैसाखौ नोंथांमोना माब्लानिफ्राय मोनफिननो हागोन, आं बेखौनो गिबियावनो खोन्थाहरनोसै। नोंथांमोना माबानिफ्राय मोननो हासिगोन, मे मासनिफ्राय नोंथांमोना फैसाखौ मोनफिननो हागोन अरुणोदय स्किमनि जै 9000 फैसाखौ नोंथांमोना मोना। 9000 फैसाखौ नोंथांमोननिसिम नैबे मास मोनब्रै बिनिफ्राय बैसागुनि नोंथांमोननिसिम अफार हिसाबैसो मैया सोनानै हरदों। दा बेनिखायनो नोंथांमोना मे मासनिफ्राय बेसेबां मोननो हागोननो, 1250 थाखानिबो बांसिन मोनगोन। नोंथांमोनाथ' मिथिखागौ, नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जै मासावनो मास 1250 थाखा फैसाखौ मोननो हायोमोन। दा बेखौ जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा मैया नोंथांमोननिसिम बेखौ माने फोरमायथिनानै होदों आरो इलेक्सननि उनाव जोङो अरुणोदय स्किमनि फैसाखौ बाराखौनो जोङो सोनानै होगोन होननानै। बाराखौनो सोना होगोन माने नोंथांमोना 1250 थाखा फैसा सिगाङाव मोनोमोन, दा बेखौ बारायनानै बिथांमोना हयथ'बा 1400 हयथ'बा 1500 नङाबा 2000 सो बिथांमोना खालामनो हागौ। आरो बिनिफ्राय बिथांमोना सिगाङावथ' नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन, नैबे बिजेपि दोलोआ नोंथांमोननिसिम सिगाङाव रादाय होदोंमोन जे 3000 जोङो नोंथांमोननो फैसा होगोन होननानै अरुणोदय स्किमनि जै मास मोनसेयावनो 3000 करै अरुणोदय स्किमनि जै फैसाखौ जोङो होगोन होननानै नोंथांमोननिसिम खोथा होदोंमोन। नाथायबा बिथांमोना बेखौथ' मावफुंनो हायासै। दायो नोंथांमोना मात्र 1250 थाखा फैसाल'सो मोननो हायो अरुणोदय स्किमनि जोहै मासै मास। दा बिनिखायनो बिथाङा नैबे बाथ्राखौ बुंबाय आरो जोंहा चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जे इलेक्सननि उनाव जोङो अरुणोदय स्किमनि फैसाखौ बाराखौनो सोनानै होगोन। माने बाथ्राया बेनो जाबाय, 1250 थाखा फैसानिफ्राय नोंथांमोना बारायनानै 1500 2000 नङाबा जायखिजाया बेसेबां मोनो बे 1250 थाखानि बारा जाखासिगोन। नोंथांमोना बेखौल' मिथिना लाबानो जाबाय। दा बिनिखायनो जोबोद मोजां खौरां होननानै बेखौ बुंनो नांगोन। दा बिनिफ्राय बेथ' जाहैबाय नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना माब्लानिफ्राय मोनफिनगोन। मे मासनिफ्राय नोंथांमोना मोनफिननो हागोन, 1250 थाखानि बारा मोननो हागोन। दा बिनिफ्राय फैदो गोदान एप्लाइनि बागै। मानो होनोबा नोंथांमोना गोबानो नैबे 9000 फैसाखौ मोनजानो लुबैदोंमोन, गोबानो नोंथांमोना एप्लाइबो खालामदोंमोन। नाथायबा बेथ' जाथावना नङा, नोंथांमोनाबो बेखौ मिथिखागौ। नोङो एप्लाइ खालामबानो दि अरुणोदयनि थाखाय नोंथाङा सेलेक्ट जागोन बेबोथ' नङा। बिथांमोना बिजिरना नायगोन सोर मोनथावो मोनथावा, बिनि उनाव बिथांमोना सेलेक्सन खालामगोन। नोंनि नामखौ बिथांमोना बेनिफिसियेल लिस्टआव सेलेक्सन खालामबासो नोंथाङा अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हादों। एबा नैबे 9000 फैसाखौ जायफोर सेलेक्सन जानाय नोंथांमोना मोननो हादों। जायफोर नोंथांमोना सेलेक्सनखौ जानो हायासै, दा नोंथांमोना थालांबाय एबा नोंथांमोना मोननो हायासै। दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनखाबाय जानांगौ। दा बिनिफ्राय फैदो गोदान एप्लाइ। जेनेबा जायफोर नोंथांमोना मोनासै, सेलेक्ट जायासै, दा नोंथांमोना आरोबाव गोदान एप्लाइ खालामनो नाङा होमबा। जायफोर नोंथांमोना सेलेक्ट जायासै, बेनिफिसियेल लिस्टआव फैनो हायासै, नोंथांमोना आरोबाव गोदान एप्लाइ खालामनो नांगोन। नाथायबा गोदान एप्लाइखौ नोंथांमोना इलेक्सननि उनावसो दायो खालामनो हासिगोन। जोंहा चिफ मिनिस्टार बिथां बे बारायनायनि बाथ्राखौनो बेहाय आरोबाव बुंबावदों जे जेनेबा दाथ' 40 लाखनिबो बांसिन मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ दायो दिनैसिमाव मोननो हाबाय। दा बेखौ बिथाङा बारायनायनि थाखाय बाथ्रा बुंबावदों। दा बिनिखायनो इलेक्सननि उनाव जायफोर नोंथांमोननि नामा बेनिफिसियेल लिस्टआव फैयासै, सेलेक्सन जाजायासै, एप्लाइ खालामदोंमोनबाबो नोंथांमोना इलेक्सननि उनाव आरोबाव गोदानखौ एप्लाइ खालामबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोननि नामा बेनिफिसियेल लिस्टआव फैयो। जायफोर नोंथांमोना दाख्लै एप्लाइ खालामदोंमोन, दा बे दाख्लै एप्लाइ खालामनायाव ओरैबायदि आरो माने जोबोद खम मानसिफोरखौल'सो सेलेक्ट खालामनाय जादों। फुरा आसामावनो मात्र 2 लाखनि एसे बांसिन मानसिफोरखौल'सो सेलेक्ट खालामनाय जादों दाख्लै बावैसो जानाय गोदान एप्लाइआ। दा बिनिखायनो गोबांनियानो नोंथांमोना सेलेक्सनखौ खालामजायासै। इलेक्सननि उनाव बिथांमोना आरोबाव बारायबावनो हागौ खोमा। जेनेबा बिथांमोना
50 लाखफोरसिम बिथांमोना लांनायनि बाथ्रा बिथांमोना बुंनो हागौ दा बेनिखायनो 10 लाखसो जुदि बारायबावोबा गोबाङानो माने अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोनबावगोन गासिबो नोंथांमोना रेडिल' थाखादो दा बिनिफ्राय नोंथांमोना माखासे आंनिसिम बेखौ बुंहरदों अरुणोदय स्किमनि जोङो 9000 फैसाखौ मोनाखै मैया होननानै माखासे आंनिसिम बुंहरगासिनो दङ दा बिनिफ्राय सोरबा बुंदों एसएमएसआथ' फैदोंमोन फैसाया माथो बेंक एकाउन्टआव हाबाखै बायदि बायदि नोंथांमोना खोथा बुंदों सिगांनिफ्रायथ' आङो अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनदोंमोन होननानैबो माखासे बाथ्रा बुंहरदों दा बेफोरनि बागै आं नोंथांमोननिसिम एसे उनाव आं एसे बिजिरना नायगोरगोन बिनि उनावसो आं नोंथांमोननिसिम भिडिअखौ लाबोगासिनो दङ दा बेनिखायनो नोंथांमोना दाहाय 12थासो समाव मोनसे भिडिअखौ मोननो हागोन गासिबो नोंथांमोना चेनेलाव आपडेट थाबानो जाबाय जाहाथे जायफोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हायाखै नोंथांमोना माखासे आपडेटखौ मोननो हायो बिनि थाखाय चेनेलाव गासिबो आपडेट थाबाय था आरो जायफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाखाबानो जाबाय दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना फैसाखौ मोननो हाबाय कमेन्ट खालामना खोन्थाहरदो नोंथांमोना सोर मोननो हागौ आरो जायफोर नोंथांमोना मोननो हायासै मा जाहोननि थाखाय मोननो हायासै मा नोंथांमोननि प्रब्लेमा जानानै फैखो बेखौ नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव आंनो कमेन्ट खालामना हरबानो जाबाय आरो बेखौबो नोंथांमोना खोन्थाहरबानो जागोन नैबे भिडिअनि कमेन्ट बक्सआव जेनेबा थांनाय डिसेम्बरनि 12 थारिखआव नोंथांमोना 1250 फैसाखौ मोननो हागोन ना हायाखैमोन बेखौ नोंथांमोना खोन्थाहरदो दा बिनिफ्राय मैया नैबे 9000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन ना हायाखै बेखौ कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय अब्लानो आं बुजिना मोनगोन आरो सोर मोनदों सोर मोननो हायाखै बेखौ दा बे भिडिअ बेखिनियानोमोन नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबोनोबो शेयार खालामना होबानो जाबाय नोंथांमोननि अरुणोदय स्किमनि फैसा बारायनो थांगासिनो दङ 1250 निफ्राय नोंथांमोना बे 1500 2000 बेबादि जानायनि जोंहा गोबां सान्सआव फैखाबाय आरो सान्सआव दं माने बे जाखासिगोन जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङानो बुंखाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों